जोंनि बेरेखा हान्जाफ्रा बुंबाय थायो बायदिसिना मिटिं खुंनानै जे UPPL दोलोआ फेलें जादों, UPPL हान्जाया फेलें जादों, खुंथायखौ मोजाङै दैदेननो हायाखै, खामानि मावनो हायाखै। जोंनि उद्देश्यआ मामोन, जोंनि थांखिया मामोन? UPPL हान्जाया बिथांमोननि दिनाव जि गन्डगोलखौ खालामनानै गालांबाय, जि गाज्रि थासारि सोरजिहोनानै गालांबाय, जि एना-एनिनि थासारि बानायनानै गालांबाय, जि सरकारि खुंथायखौ बिथांमोना नस्थ' खालामनानै गालांबाय, बेखौ जोङो बोसोरथामाव थिक खालामग्रोबाय। जोंनि गुबै थांखियानो जाबाय गोजोनखौ गायसननायमोन। 2020 मायथाइयाव गोजोन गोरोबथा खालामनायनि उनाव दिनै बिटिआर ओनसोलाव गोजोनखौ जोङो लाबोनो थाखाय जोङो साक्सेस जाबाय रायजोफोर। दिनै जोङो बेवहाय जोङो बयबो जाफुंसार जानो हाबाय। दा नंखायनो नोंथांमोना बै समाव सोरबा BPF नो भट होदोंमोन, बै समाव BPF नि सरकार लाबोदोंमोन, नाथाय बे ओनसोलाव गोजोनखौ गायसननो हायाखैमोन। आर्मि पुलिसनिफ्राय गिनांनाय, गावजों गावबो एना-एनि गियै संसार जानो नांनाय मोनसे थासारिमोन। नाथाय UPPL नो भट होनाय लोगो लोगोनो बिटिआर ओनसोलाव दिनै बर'आबो जोंजों रायजो जाग्रा गुबुन हारियाबो दिनै गोजोन थासारि मोननो हाबाय। जों दिनै रावबो गिनांगौ गैलिया। हरावनो ओंखार, सानावनो ओंखार, बेफार फालांगि खालामनो ओंखार, साख्रि मावनो ओंखार, बाजाराव थां, फरायसालियाव थां, कुनु मोनसे गाज्रि थासारि गैला। दायो मैदेर आरो मानसिनि थासारियासो फैदों। मानसिजों मानसि गिनांगौ थासारि गैला। दा बेवहाय दिनै नोंथांमोना भट होनाय UPPL सरकारा बेखौ जोङो साक्सेसफुली खामानिखौ मावफुंनो हाबाय। नैथियाव जाबाय बयनिबो जिउआ रैखाथि मोननाय। दिनै रावबो गावथार जानानै बुथार जानानै थैनो गोनां जायाखै। जोंनि साफा सानै लाइमोनफोरखौ मालाबा थुनज्लायो हाग्रायाव थांफिननो थाखाय, सिलाय लानो थाखाय। नाथाय जायानो थुनज्लाया मानो बे लाइमोनफोरखौ दिनै बुजाय आजाय न'आव लाफिननो हादों। बिथांमोनाबो न'आव फैफिनदों। बे मोजां थासारि दिनै मोनसे जोङो लाखिबाय थानो हादों। बयबो दिनै रैखाथिखौ बयबो मोननो हादों। थामथियाव जाबाय जेब्ला जोङो गावजोंनो गाव एना-एनिमोन 2007, 8, 9, 10 बे बोसोरथाम बोसोरब्रैयाव 150सो मानसिया गावजों गाव एना-एनि जानानै थैदों। आरो बै समाव सोरनि सरकारमोन रायजोफोर नोंथांमोना गोसोखां। आरो बे थासारिखौ दिनै अराय सम बिदाय होनानै गावबा गावनि गेजेरावबो गोजोन थासारि लाबोनो हाबाय आरो गुबुन हारिफोरजोंबो जोंनि मोजां सोमोन्दो दानो हाबाय। जोंनि ओनसोला दिनै फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय जोङो गोजोन आरो सान्थिखौ जोङो मोननो हाबाय। दा बेखौनो मेगन सानानै साफा सानै सेंग्राफोरखौ थुनज्लायनानै मबाइलाव, इउटिउबाव, फेसबुकाव गाज्रि बाथ्रा बुंनो बिथांमोना बुङो। बायदिसिना बाथ्रा बुंनानै UPPL नि दैदेनगिरिफोरखौ, मालाबा सोरबा EM खौ, मालाबा सोरबा MLA खौ, मालाबा सोरबा मन्त्रिखौ बायदिसिना गाज्रि बाथ्रा बुंनो बिथांमोना थुनज्लायो। नाथाय मानगोनां रायजोफोर, बेबायदि थुनज्लायनानै जेबो लाब मोननाय नङा। मानोना गाज्रि खामानि मावग्रा मानसिखौ रायजो राजाया माब्लाबाबो मोजां मोना। मोजां खामानि मावग्रा मानसिखौसो रायजो राजाया मोजां मोनो। दा नंखायनो बे 3 बोसोराव बिदा फंबाय अनलायनानै, बिमा फिसाला गासैबो अनलायनानै, बिब' बिनानाव बयबो अनज्लायनानै मोजां मोनसे थासारियाव बड'लेण्ड ओनसोलाव रायजो जानायखौ नुनानै मालायफ्रा मेगन सानो हायो। नाथाय गावनिनो माखासे बिदा फंबायफ्रा मेगन सानानै गाज्रि बाथ्रा बुंनायखौ रायजो राजाफ्रा सांग्रां जानांगोन। रायजोफोर, थांनाय 30-40 बोसोराव मोजां थासारि गैयिनि थाखाय जोंनि गथ'फ्रा मोजां लेखा फरायनो हायाखै। बेफार फालांगि खालामग्राफ्रा मोजां बेफार फालांगि खालामनो हायाखै। आबाद मावग्राफ्रा मोजां आबाद मावनो हायाखै। जोङो फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय दुखु मोननांदों। नाथाय दिनै मोजां थासारि फैनाय लोगो लोगोनो जोंनि गासैबो गावबा गावनि खामानियाव बयबो मुखुब जानो हादों। देग्लाय 130 बारा फरायसाया ACS नि मेइन आनजादखौ उथ्रिसारनो हादों। चिरां जिल्लाया मेट्रिकनि आनजादाव आसामनि मादावनो बयनिख्रुइ गोजौसिनाव थानो हादों थांनाय बोसोराव। बेबायदिनो गोबां बिथिङाव दिनै जोंनि जै मै जोंनि माहारिया जौगालांगासिनो दङ। दा बिनिखायनो रायजोफोर दिनै बुजिनांगोन। फारसेथिं हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPF, फारसेथिं दिनै UG ब्रह्म, रोंगोरा नार्जारी, गबिन्द बसुमतारी, रनजित बसुमतारीनिफ्राय लानानै जयन्त बसुमतारी बिथांमोना दैदेननाय दिनै UPPL सरकार। बबेखौ नोंथांमोना बुजियो, बबेखौ नोंथांमोना माबायदि बुजियो, दिनै बिजिरनानै नायनांगौनि सम फैदों।
मोनसे समाव जौ जुवाजों जोङो जुजिनो गोनां जायोमोन दिनै जोङो जौ जुवाजों जुजिनो गोनां जायाखै जोंनि थासारिया जोबोद मोजां जाबाय दैजिं मेला खुंनानै बोसोरफ्रामबो मानसि थैनो गोनां जायोमोन गाज्रि गाज्रि थासारि जायोमोन दिनै जोंनि सरकार फैनाय लोगो लोगो जों बेखौ बन्द खालामबाय आरो बेबायदि मानसि थैनांगौबो जायाखै गाज्रि थासारिबो मानसिफ्रा नुनो मोनाखै जोंनि राव थुनलाइ हारिमुखौ लाखिनो थाखाय जोंहा बैसागो दङ जोंहा दमासि दङ जोंहा खेराइ दङ बागुरुम्बा दङ गुबुन गुबुन हाबाफारिनि गेजेरजों जोंनि हारिमुखौ लाखिनो हायो दा नंखायनो रायजोफोर दिनै साननांगौनि सम फैदों निसिमा ओनसोलनि जौगानायनि थाखाय दिनै लामा बेखेवदों दालां बेखेवदों जोंहा माइ गायनो थाखाय दै नांगौ बिनि थाखायनो बान्दो दिनै बेखेवबाय मावरिया बान्दो बेजोंनो बेसेबांबा बुरजा गामिया गायनानै मोनजागोन आरोबाव बान्दो मोननै मोनथाम जाबावगोन चिरां जिल्लायाव गिदिर गिदिर जेजेएमनि दै मोनदों गामि गामि बयबो दै मोनदों जेजेएमनिफ्राय बेबायदिनो दिनै अरुणोदय मोनदों जोंनि मानसिफ्राबो जोंनि माखासे जाय माइक्र फाइनेन्सनि लन लादोंमोन बे लनाबो दिनै सुख'नानै सरकारा होबाय जोङो गोबां थानसालिफ्राव गिर्जाफ्राव 2 लाख रां होनो हानाय जाबाय बेबायदि गोबां आसनि दिनै जों आखायाव लानायफोरखौ जों मावफुंबाय बै समाव खुन्दुं कम्बलनि राजनिति खालामोमोन बिपिएफआ नाथाय दिनै जोङो सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 रां जों होनो हानाय जाबाय दिनै बिथांमोननि सरकार थानायमोनबा सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 25,000 रां होनाय नङामोन मानोना 17 बोसोराव बिथांमोना गोसोब्ला सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो रां होनो हागौमोन नाथाय इलेक्शन फैयोबा मालाबा 10,000 5,000 होनानै गावसोर मन'जोबोमोन दिनै जोङो जि खोथाखौ नोंथांमोननो होदोंमोन बेखौ जोङो लासै लासै मावफुंनायनि थाखाय आखायाव लाबाय आरो बिनि थाखायनो रायजोफोर नैबे समा राजखान्थि फारसे गोख्रों जानायनि सम थांखांनाय समनि जि माखासे दुखुनांथाव थासारि बे जाहाथे जोंनि हारियाव फैफिननो हाया बिनि थाखाय जों सांग्रां जानांगोन जोंनि गोरोबथायाव दिनै जिखिनि एनडिबिनि बिदा फंबाय माखासे केसा जोबनांगौ बिनि थाखायबो जों खामानि मावबाय थादों जेलनि थाखाय बरननो थाखाय बिनि थाखायबो जों खामानि मावबाय थादों आरो जिखिनि रिहेबिलिटेसन मोननांगौ बिनि थाखायबो खामानि मावबाय थादों जायफोर मुंख्लं जालांबाय बिथांमोना अनसुंथाइ मोननांगौ बिनि थाखायबो जों खामानि मावबाय थादों दा नंखायनो लामा दालां जाम्फै बानायनायजों लोगोसे हारिनि जेंनाखौ सुस्रांनायजों लोगोसे साफ्रोमबो फरायसाया जाहाथे गोग्गो सोलोंथाइ मोननो हायो बिनि थाखायबो जों खामानि मावबाय थादों जों मालाबाबो बावनाय नङा मानोना गोब्राब मोनसे थासारिजों उन्दै समनिफ्रायनो जोङो थाखो 3 थाखो 4 थाखो 5आव फरायनाय समनिफ्रायनो सोमावसारनायखौ नुदों आरो हाई स्कुलनि समनिफ्रायनो सोमावसारनायाव बाहागो लाबोदों आरो दिनैसिम जोंनि हारिनि जेंना जेंसिखौ जों नुदों हा हुनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जोंनि रेभिनिउ एम बिथां फेरेंगा रनजित बसुमतारीनि दैदेननायाव रोजा जोंनि माहारिनि मानसिफोरनो हानि मोनथायखौ होबाय लोगोसे गुबुन माहारिनि मानसिफोरनोबो हानि मोनथायखौ होनो थाखाय गोबां हाबाफारिखौ लादों जाय हानि मोनथायखौ मोनगोन आयेनगत भाबे बयनोबो होनाय जागोन दा नंखायनो रायजोफोर गामि ओनसोलफ्राव जौगानायनि थाखाय दाउ अमा फिसिनो थाखाय दानाय लुनायनि थाखाय गोबां माखासे आसनिफोर जोङो दिनै बिटिआर सरकारा बानायदों जोङो थेंफाख्रि आसनि बानायदों जोंनि आइजोफोरखौ जाहाथे डिजिटेल ट्रेनिं होनो हायो मबाइलाव मा खामानि मावनो हायो बिनि ट्रेनिं होनो हायो लाखपति महिला आसनि बानायदों साफ्रोमबो आइजोफोरा जायफोर दायो लुयो एम्फौ फिसियो बायदिसिना खामानि मावो बिथांमोननो अनसुंथाइ होनानै जाहाथे जौगाहोनो हायो बिनि थाखाय लाखपति आइजोजों आसनि बानायदों जोङो आइजोफोरनि आरोबाव महिला मार्केट बानायगोन 40टा समस्तियाव 40टा आइजोफोरनि बाजार जों बानायगासिनो दङ बे 40टा आइजो बाजाराव आइजोफोरनि थाखाय बायलाय फानलाय खालामनो हाग्रा मोजां न' थागोन बेजों लोगोसे मोजां टयलेट थागोन मोजां स्टोर रुम थागोन जाहाथे आइजोफोरा खुनु खस्थ' मोनाजासे मैगं थाइगं जि जोम बायदिसिना फाननो हायो आरो बाजार खालामनानै रां खामायनो हायो बिनि थाखाय 40 महिला मार्केट बानायनो थांगासिनो दङ 94टा CLF दङ जोंहा CLF सेन्टार कास्टार लेभेल फेडारेशन 94 CLF नि गासैनिबो अफिसखौ लुजोबनो थांगासिनो दङ जोङो जेसेबां अफिस नांगौ 94टा अफिसखौबो लुजोबनो थांगासिनो दङ हेलेना गायदेनि मुङाव दा नंखायनो बेफोर खामानिफोरखौ BPF नि सरकारनि दिनाव मावाखैमोन बिथांमोना सानाखैमोनबो जोंनि 420 VCDC आव अफिसखौ लुफुंजोबनायजों लोगोसे 420 नलेज सेन्टार जोङो गायसननो थांदों
जि नलेज सेन्टाराव कम्पिउटार थागोन वाइफाइ थागोन जोंनि फरायसाफ्रा जोंनि आबादारिफ्रा जोंनि आइजोफ्रा बे नलेज सेन्टारनिफ्राय बायदिसिना ट्रेनिं लानो हागोन बायदिसिना सोलोंनो हागोन बे हाबाफारिफोरखौ लानाय जादों जाय आइजोफ्रा गथ' जोनोम होनायाव थैनो गोनां जायो बायदिसिना प्रेसार थै गैयै बायदिसिना जेंनाफोर जायो बै आइजोफोरखौ मदद होनो थाखाय जोङो आइ अनसाय बिथांखि जोङो आखायाव लादों दा मानगोनां रायजोफोर दिनैनि समाव जिखौ बिपिएफआ थगायगासिनो दङ गावसोरो जोंखौ मावनो हायाखै होननानै 17 बोसोर बिथांमोना सम मोनदोंमोन लामा दालां जाम्फै स्कुल गासैखौबो बानायजोबनो हायोमोन नाथाय बिथांमोना बानायाखिसै दिनै जोङो जोंनि बिमानि जोंनि आइनि जोंनि बिदा फंबायनि गथ'फोरखौ दिनै बेसेन नाङा जासे डाक्टार बानायनो थाखाय जों कोचिं होदों इन्जिनियार बानायनो थाखाय कोचिं होदों आईएएस आईपीएस अफिसार बानायनो थाखाय कोचिं होदों एसीएस अफिसार बानायनो थाखाय कोचिं होदों जाहाथे बिथांमोनाबो मानसि गिदिर जानो हायो नखराव गोरिब गुन्द्रा जाबा मा जानो बिथांमोनाबो जाहाथे मानसि गिदिर जानो हायो बिनि थाखाय जोङो कोचिं होदों जोङो गियान सोरां बिथांखि बानायनानै 9,000 सुबुंनो बोसोरथामाव 27,000 सुबुंनो 5,000 सुबुं मदद होदों जोङो रां मदद होदों अनसाय बिथांखि बानायनानै जोङो 27,000 सुबुंनो नखरनो थाखाय 5,000 अनसुंथाइ होदों थिग बेबायदिनो रक निर्माल बिटिआरनि गेजेरजोंबो अनसुंथाइ होगासिनो दङ दा मानगोनां रायजोफोर दा नंखायनो नैबे समाव बयबो सांग्रां जानांगोन गोब्राब थासारिजों फैदों दिनै थासारिया मोजां फैदों ओरैनो फैयाखै नोंथांमोना बयबो खौसेयै भट होनानै इउपिपिएल नि सरकार लाबोनायखायसो थासारिया बेबायदि फैदों आरो बे थासारिखौ अराय सम लाखिनांगोन मानोना बड'फाया होलांनाय बिबानखौ दिनै जोङो मोगथां महर होनांगोन जोङो बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानायनि हाबाफारिखौ मावफुंनांगोन আছে ডাঙৰ ডাঙৰ কিয় বিপিএফে নকৰিলে এই সময়ত ইৰিগেশ্যনৰ ঘোটালা কৰি কোটি কোটি টাকা খাই গুচি গ'ল এই সময়ত ইৰিগেশ্যনৰ ঘোটালা হ'ল তেনেকা বহুত ডাঙৰ ডাঙৰ ঘটনা হৈছে বিপিএফৰ সময়ত গোটেই চৰকাৰখন ধ্বংস কৰি গৈছে জাতি জনগোষ্ঠীৰ মাজৰ সমন্বয়টো শেষ কৰি থৈ গৈছে আমাৰ মাজত মৰম স্নেহ সন্মান বিশ্বাস সব শেষ কৰি থৈ গৈছে আজি সেইখিনি আমি 3 বছৰত পুনৰ সেই মৰম স্নেহ সন্মান বিশ্বাস ঘূৰাই আনিবলৈ সক্ষম হৈছো মই আপোনালোকক বিটিআৰ বাকি হয় বিটিআৰৰে এজন সন্তান হয় আজি ইয়াত উপস্থিত হোৱা আমাৰ বাইদেউ আই মাতৃসকল আমাৰ দাদা ভাইসকলক মই আপোনালোকক অশেষ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছো আপোনালোকে সকলো আজি বিশ্বাস কৰি আগবাঢ়ি আহিছে এই সমন্বয় কৰিবলৈ সকলো ওলাই আহিছে এইটো এটা ডাঙৰ উদাহৰণ আমি বিশ্ববাসীক ক'ব পাৰিম ভাৰতবাসীক ক'ব পাৰিম আমি উত্তৰ পূৰ্বাঞ্চলত ক'ব পাৰিম যে আজি বিটিআৰত বসবাস কৰা সকলো জাতি জনগোষ্ঠী একত্ৰিত হৈ এটা সুস্থ আৰু শক্তিশালী সমাজ গঢ়িবলৈ আমি আগবাঢ়ি আছো আমি সকলোকে ক'ব পাৰিম তো এই কাৰণে মই বেছি দীঘলীয়া কথা ক'ব বিচৰা নাই আজি আমাৰ দলত বহুত ভাল ভাল নেতাসকলে যুৱ নেতাসকলে যোগদান কৰিবলৈ আহিছে যিসকলে নিজৰ নিজৰ জাতি গঢ়িব বিচাৰে আৰু বিটিআৰ অঞ্চলক গঢ়িব বিচাৰে মই সকলোকে আদৰণি জনাইছো আৰু আজিৰ পিছত এই নিসীমা অঞ্চলত আজি আমি 2-3টা ৰাস্তা ইৰিগেশ্যনৰ প্ৰজেক্ট আজি উদ্বোধন কৰিলো আৰু কেদিনমান পিছত আহি আৰু বহুতখিনি ৰাস্তা আমি উদ্বোধন কৰিম দলং উদ্বোধন কৰিম এই অঞ্চলত যাহাতে সকলো উন্নতিৰ পথৰে আগবাঢ়ি যাব পাৰো ইয়াৰ কাৰণে এটা ব্যৱস্থা কৰিম কিন্তু যি বিপিএফে যোৱা সময়ত আপোনালোকক ঠগালে আপোনালোকক ভয় খুৱালে আপোনালোকক মিছা কথা ক'লে আৰু আজিও মিছা কথা ক'ব বিচাৰে এই বিপিএফক চিৰদিনৰ কাৰণে বিদায় দিবলৈ সময় হ'ল আৰু বিপিএফ বেছি দিন নাথাকে তেখেতসকলে দেখাই আছে নিজৰ মানুহকে জয়নিং কৰাই দেখাই থাকে যে আমাৰ দল শক্তিশালী হ'ল কিন্তু আজি ইয়াত হিচাপ দিছে ইয়াত আমাৰ 1749 জন মানুহ আজি আমাৰ দলত যোগদান কৰিব 1749 জন ইয়াৰ ম্যাক্সিমামে বিপিএফৰ পৰা আহা হিদিনা ফকিৰা গ্ৰামত কৰিলে তার পিছত জমদুৱাৰত কৰিলে আজি ইয়াত কৰিলে উদালগুৰিত কৰিব হিদিনা তামুলপুৰত কৰিলে 40টা সমষ্টিত প্ৰত্যেকটা সমষ্টিতে 1,500 2,500 3,000 মানুহ ফাৰ্স্ট ফেজত জয়েন কৰিবলৈ সবে ৰেডি হৈ আছে এই ফাৰ্স্ট ফেজ এদিন জয়েন কৰাৰ পিছত জানুৱাৰী মাহত আকৌ সেকেন্ড ফেজ জয়েনিং হ'ব এই সেকেন্ড ফেজ জয়েনিং হোৱাৰ লগে লগে বিপিএফৰ দোকান আৰু পুৰা বন্ধ হৈ যাব বদলেন অঞ্চলত লোকসভালৈকে
BPF আৰু ইয়াত শক্তিশালী হৈ নাথাকে ইনে দুজামান ডেকা লৰাক লৈ পেলাই কাৰ ৰেলী কৰি দেখাইছে হাগ্ৰামা মহিলাৰে ডাঙৰীয়াই এতিয়া শনিবাৰে দেওবাৰে আমাৰ সেই মানে বাথু খেৰায়ৰ ওচৰৰ ৰাইজে অতিষ্ঠ হৈ গৈছে সবে আমাক মেমৰেণ্ডাম দিছে বন্ধ কৰিব লাগে ইমান ডাঙৰ নেতা এজন সংগ্ৰামী এজন নেতা তাতে ধাবা খুলি ৰেষ্টুৰেণ্ট খুলি ইমান ডাঙৰ ডাঙৰ মিউজিক বজাই শনিবাৰে আৰু দেওবাৰে ওচৰৰ মানুহবিলাক ছাত্ৰ ছাত্ৰীক পঢ়িবলৈ নিদিয়ে ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে পঢ়িব লাগে পৰীক্ষা আহি আছে মেট্ৰিক পৰীক্ষা হায়াৰ ছেকেণ্ডাৰী পৰীক্ষা ওচৰৰ মানুহবিলাক শুব লাগে দিনটো খেতি কৰে কাম কৰে গধূলি ভাগৰ লাগি আহে শুব লাগে তাত মিউজিক বজাই বজাই গোটেই ৰাতিটো শুবলৈ নিদিয়ে ইটো লিডাৰৰ কাম নেকি ইটো লিডাৰৰ চিন্তা নেকি আজি যি চিন্তাবিলাক তেখেতসকলে লৈ আহিছে ইয়াত সমাজ গঢ়িবলৈ নহয় সমাজ ধ্বংস কৰাৰ কাৰণে কাম কৰি আছে ইয়াৰ বাহিৰে একো নহয় সেইকাৰণে ৰাইজ সজাগ হওক তেনেকা অপশক্তি তেনেকুৱা সমাজৰ বিৰোধী কাম কৰা এই ৰাজনীতিক যি দলবিলাকক চিৰদিনৰ কাৰণে বিদায় দিব লাগিব আৰু ভাল দল ভাল নেতা ভাল চিন্তাৰ মানুহক লৈ পেলাই সমাজ গঢ়াৰ কাৰণে আগবাঢ়ি যাব লাগিব মই আপোনালোকক ধন্যবাদ জনাইছো বयनोबो साबायखर बावदों आंनि सीमा ओनसोलनि जोंनि निसिमा ब्लकनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायदों जाहाथे PMY नि न'आ मोजाङै लुजायो बेखौ गामि गामि थांनानै नोजोर होनांगोन जोंनि रायजो राजाफोरनि दै लोंनाय आसनिया मोजां जादोंना जायाखै गामि गामि थांनानै नोजोर होनांगोन जि जेंना दङ गासैखौबो जाहाथे गामि गामि थांनानै नोजोर होयो आरो जेराव जेराव जेंना दङ MLA बिथांजों EM बिथांमोनजों चिरांनि आरो आंजोंबो सावरायनानै मोनफ्रोमबो जेंनाखौ सुफुङो মই ৰাইজক অনুৰোধ কৰিছো লগতে আমাৰ দলৰ ব্লক কমিটিক অনুৰোধ কৰিছো যে এই অঞ্চলত যিমান JJMৰ আঁচনি হৈছে প্ৰত্যেক আঁচনিটো ঘূৰি ঘূৰি চাব লাগে যাহাতে পানী ভালকে পায় PMY ৰ ঘৰ বনোৱাবিলাক ভালকে চাব লাগে যাতে ঘৰবিলাক ৰাইজৰ ভালদৰে হয় আৰু কিবা সমস্যা আছে আলোচনা কৰি স্থায়ীভাৱে সমাধান কৰাৰ কাৰণে আগবাঢ়ি যাব লাগে আমি 100% ৰেশন কাৰ্ডৰ মিছন লৈছো সবে যাতে ৰেশন কাৰ্ড পায় আৰু মাটি বাৰীৰ সমস্যা ইটা আপোনালোকে আৰু মণ্ডল অফিচত যাব না লাগে আজি যাই প্লাই বৈশুমুঠি বুলি ওয়েবসাইটৰ এটা ওয়েবসাইট চাব তাতে ওয়েবসাইটত পাই যাব বৈশুমুঠি তাত খুমাই তাতে ভিতৰত গলে হল ডাক নাম্বাৰ পাট্টা নাম্বাৰ VCDC দিলে আপোনাৰ মাটি আকৌ সবে দেখা পাব আৰু কি কৰিব লাগে এই ডিসেম্বৰৰ জানুৱাৰী প্ৰায় আপুনি ডাইৰেক্ট মেসেজ দিব পাৰিব মেসেজ দিয়াৰ লগে লগে তাতে প্ৰসেস হ'ব আপোনাৰ কি কৰিব লাগে গটিকে ইমান ডাঙৰ কাম স্বাধীনতাৰ ৭৫ বছৰ পিছত আজিৰ UPPL বিজেপি চৰকাৰে আপোনালোকক কৰি দিলে এই কাৰণে আপোনালোকক মই ধন্যবাদ জনাইছো সকলো জৰত কক UPPL জিন্দাবাদ UPPL জিন্দাবাদ ইউজি ব্ৰহ্ম জিন্দাবাদ रंगरा नार्जारी जिंदाबाद रंगरा नार्जारी जिंदाबाद रंजित बसुमतारी जिंदाबाद रंजित बसुमतारी जिंदाबाद प्रतिभा ब्रह्म जिंदाबाद प्रतिभा ब्रह्म जिंदाबाद जयंत बसुमतारी जिंदाबाद जयंत बसुमतारी जिंदाबाद धनंजय बसुमतारी जिंदाबाद UPPL जिंदाबाद धन्यवाद प्रमोद बरा जिंदाबाद प्रमोद बरा जिंदाबाद जय प्रमोद बरा